गिबिसिन सारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो दिनैनि बे एस्टार सानडे, दिनैनि बे जिसु सिखांफिननाय दिनजों लोगोसे बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि गोजोननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ साफ्रोम नायगिरि बयनिसिमबो आं बे समाव जासिहरग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे जिसु सिखांफिननाय दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाइबेलनि सिरिफोर नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों जायफ्रा दायो नायगासिनो दङ थारैनो मिथिनो हागोन जे फोरबो जिसु ख्रिस्टआ मा रोखोम बियो हाखरनिफ्राय सिखांफिना बेखौ मिथिनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, बे बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ दिनै आङो शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय द रेजारेक्शन अफ जीसस क्राइस्ट, माने जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय। बे बाथ्राखौनो लानानै नोंथांमोनजों आं दिनै बाइबेल फरायैनि सिगां फंनैसो बाथ्राफोरजों नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों। तो बेनो जाहैबाय जे जिसुनि सिखांफिननाया बेबादि फोरमायो दिनैनि बे बुहुमाव बा जों सुबुं हारिनो बेबादि मिथिहोयो जे जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया, माने जिसु ख्रिस्टनि थैनानै हाखरनिफ्राय सिखांफिननाया जोंनो बेबायदि खोन्थायो जे थैनायनि सायाव देरहानाय आरो बेल' नङा, पापनि सायाव देरहानाय। दिनै जोंनो बेखौ फोरोङो आरो मिथिहोयो। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, फोरबो जिसु ख्रिस्टआ दे ना सानथाम बे हाखराव थादों, बेनि आरो हाखराव थानानै बेनि सिखांफिननाया दिनै जोंनो बेखौनो मिथिहोयो जे थैनायनि सायाव देरहानाय आरो पापनि सायाव देरहानाय। आरो दिनै बेल' नंबावा, बे जिसुनि सिखांफिननाया बेबायदि मिथिहोबावो जों सुबुं हारिनो, जायफोर जों दायो बुहुमाव गोथाङैनो दङ, बेबायदि मिथिहोयो जे जोबनो गैयै गोथां जिउखौ दान होबाय। बे फोरबो जिसु ख्रिस्टआ गावनि थैनानै हाखरनिफ्राय सिखांफिननायनि जाहोन बा खारना बा ओंथिया दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो मा जोबनो गैयै गोथां जिउखौ जोंनो दान होबाय बुहुमाव थानाय सुबुं हारिनो। आरो दिनै बेल' नङा, बेखौ फोथायग्रा साफ्रोमनोबो बिराद गिदिर बे दानखौ दिनै बियो होबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, बियो जोंनो मा होबावबाय, गावनि थैनानै सिखांफिननायनिफ्राय मा होबावबाय, बियो जोंनो जोबनो गैयै गोथां जिउखौ होनो आरो बासायजानायखौ होनो थाखाय बियो मा खालामबावबाय, जोंनो दिनै समाय बा सत बांसा दिनै जोंनो लाबावबाय। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नंबावा ना, आरो जों फोथायारिफोरखौहाय, जायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टखौ दायो फोथायो बा खुलुमो, बा जों फोथायारिखौ ना फोरबो जिसु ख्रिस्टआ बेबायदि बुंनानै गालांबाय जे बेनि सिखांफिननायनि गाहाम खौरांखौ बुहुमाव थानाय मानसिफोरनो खोन्थानो थाखाय दिनै जोंनो दायथ' बा बिबान दिनै जोंनो होलांबाय। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै फोरबो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया दिनै जोंनो बेबायदि घटनाफोरखौ, बेबायदि ओंथि मिनिंफोरखौ दिनै जोंनो मिथिहोयो। तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ खोब गाहामथारै मिथिबाय आरो नोंथांमोनाबो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ गोथां इसोर, बियो थैनानै सिखांफिनबाय, बेखौ बुहुमाव थानाय सुबुं हारिनो मिथिहोगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि सोमोन्दै गोथार बाइबेलनिफ्राय आं बे भिडिअनि गेजेरजों फरायनानै खोनासंहोनो इनायनो गोसो जादों आरो गुबुन बाथ्रा बुंनो थाखाय आं दिनै जेबो सानाखै। अब्ला नोंथांमोननो बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि।
थ' आं गिबियावनो बेखौ फरायनानै खोनासंहोग्रोगोन गाहाम खौरां लुकासनि 24 बालाबनि 5 सिरिखौ आं बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोगोन मिथिबायना गाहाम खौरां लुकासनि Gospel of Luke chapter 24 verse 5 आं फरायनि जिसुनि मुङै बेयाव बेबायदि बुंदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आं फरायनानै खोनासंहोनि आर बिसोरो गिख्रंनानै मोखांफोरखौ हानिथिङै गंब्ला हौवाफ्रा बिसोरखौ होनबाय नोंसोरो मानो गोथांखौ गोथैफोरनि गेजेराव नागिरबायदों मिथिबायना जेब्ला मागदालिनी मरियाम आरो गुबुन मरियाम बिथांमोना जेब्ला बेरेफुंजानि जिसु ख्रिस्टखौ बा जिसु ख्रिस्टखौ दोननाय हाखराव जिसु ख्रिस्टखौ नायनो बा लोगो हमनो थाङो बिथांमोना अब्ला बे समाव बे गथनाफ्रा दिनै जादों मा जोंब्लावलायनायखाय गोथै हाखरावहाय मा जायासै गावसोरनि मोखांफोरखौ हानिथिङै जेब्ला गङो अब्ला बे समाव बाइबेला मिथिहोदों गंब्ला हौवाफ्रा बिसोरखौ होनबाय नोंसोरो मानो गोथांखौ गोथैफोरनि गेजेराव नागिरबायदों That means जिसु ख्रिस्टआ अलरेडि सिखांखाबायमोन बे समावहाय जिसु ख्रिस्ट सिखांनायनि उनावसो मागदालिनी मरियाम जिसुनि बिमा मरियाम बिथांमोना बे हाखराव दिनै सहैदोंमोन आरो बेखौ जिसुनि आरफोफ्रा इसोरनि आरफोफ्रा दिनै बे रावखौ दिनै बुंदोंमोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि दिनैनि जे जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय बेनि सोमोन्दै आरोबाव फरायनानै नोंथांमोना खोनासंहोनि अब्ला आं बे समाव फरायनानै खोनासंहोगोन गाहाम खौरां माथाइनि 28 बालाबनि 1 निफ्राय 15 सिरिसिम आं फरायनानै खोनासंहोगोन आं फरायनि जिसुनि मुङै गोजौ हिदिङाव लिरनाय दङ जिसुनि सिखांफिननाय आं फरायनि साबातनि दिननि उनाव हाप्तानि 1 नि दिनाव नखा नायसि जेब्ला मागदालिनी मरियाम आरो गुबुन मरियामा गोथै हाखरखौ नायनो थांदोंमोन बे समाव थाबनो गेदेर बांग्रि मावदों आर फोरबुनि सासे आरफवा सोरगोनिफ्राय ओंखारफैदों आर अन्थाइखौ नारखानानै बेनि सायाव जदों बेनि महरा नखा मोफ्लामनाय बायदि आरो बेनि हिया हिमनि समान गुफुरमोन आरो खोनासंबावदो आरो नेग्राफ्रा बिखौ गिनानै थोर थोर मावदों गोथैफोर बायदि जादों नेग्राफ्रा थारमाने जिसु ख्रिस्टनि गोथै हाखराव बा जिसु ख्रिस्टनि मोदोमखौ नेनो थाखाय राजानि माखासे सान्थ्रिफोर बे गोथै हाखराव दङमोन बे राजानि सान्थ्रिफ्रा बे समाव बे घटनाफोरखौ नुनानै मा होनो थोर थोर मावदों आरो गोथैफोर बायदि जादों आरोखि बे समावहाय आरफवा हिनजावफोरखौ होनदों नोंसोरो दागि मानोना आं मिथिगौ नोंसोरो क्रुसाव दोगथाब जानाय जिसुखौ नागिरदों होननानै बियो बेयाव गैलिया मानोना गाव होनखानाय बायदि बियो सिखांफिनबाय फैनानै बेनि उन्दुनाय जायगाखौ नायफै आरो नोंसोरो गोख्रै थांनानै बेनि सोलोंग्राफोरनो खोथाहै बियो गोथैफोरनिफ्राय सिखांफिनबाय होननानै बियो नोंसोरनि सिगां गालिलाव थांग्रोगोन बेयाव नोंसोरो बिखौ नुगोन गोसोखांदो आं नोंसोरखौ होनखाबाय आरो आं फरायबावनि बेबादिनो बिसोरो गिनाय आरो गेदेर रंजानायजों गोथै हाखरनिफ्राय हाखु दाखु बेनि सेलाफोरनो खोथाहैनो खारलांबाय जिसुआ थाबनो बिसोरखौ लोगो लानानै होनबाय गोजोनथों आरो बिसोरो थांनानै जिसुनि आथिंफोराव हमनानै खुलुमदों आरो जिसुआ बिसोरखौ होनदों नोंसोरो थांनानै आंनि फंबायफोरनो खोथाहै बिसोरो गालिलाव थांनाय बायदि बेयाव बिसोरो आंखौ नुगोन अब्ला बे समाव फरायनानै खोनासंहोबावनि बिसोरो थांफुनायाव नेनायफोरनि सोरबा नोगोराव थांनानै जानाय घटनाफोरखौ दौरि गेदेरफोरनो खोथाहैबाय जेब्ला
मागदालेनि मरियाममोना जिसुनि फंबायमोन बा जिसुनि सेलाफोरनो खोन्थानो थाङो बे समाव नेग्राफ्रा आरोखिना जे गोथै हाखराव मा घटना जादोंमोन बेखौ नोगोराव खोन्थाद्ला हैबाय आरोखि बेबायदि घटना जाबाय होननानै दाना मा जाबाय अब्ला दौरि गेदेरफोर आरो गाहागिफ्रा ज' जानानै सानज्लायदों आरो बिसोरो दावहा नांग्राफोरनो थोजासे थाखाफोर होनानै होनबाय बा होनदों माने जे सान्थ्रिफ्रा जिसुनि गोथै हाखराव नेदोंमोन बिथांमोननो घुस होनानै जे मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव होदोंमोन घुस होनानै बेबायदि बुंबाय खोनासंबानो जाबाय नोंसोरो होन जों उन्दुलांनायाव बिनि सेलाफ्रा हराव फैनानै बिखौ खावबाय आरो हादां गोरानियाव एरजाब्ला नोंसोरहा दाय गैया होननानै जोङो बेखौ बानजायनानै गंहोगोन बिनि बिसय नोंसोरो जिंगा दासि माने बेबायदि घटना जानायखौहायथ' गोरा गाहायफ्रा राजाफ्रा लिडारफ्राथ' एक्सन लागोन नङा होमबा मारै बिदि जानो मोनखो अब्ला बेखौ बेबायदि घटना जायोब्ला ना बेफोरबायदि रागा जोंलायनाय जायोब्ला बै गोरा गाहायफ्रा राजाखौ बानजायनानै गंहोगोन होननानै बुंबावबाय आरोखि नोंसोरो बिनि सायाव सिन्था खालामनो नाङा होननानै अब्ला खोनासंबावदो अब्ला बिसोरो थाखाफोरखौ लानानै फोरोंजानाय बादिनो खालामबाय आरो बे बाथ्राया जुदायारिफोरनि गेजेराव दिनैसिम फोसावजाबाय खोनाबायना अब्ला मा घटना जायासै जिसुनि सिखांफिननायखौ जे सान्थ्रिफ्रा नुदोंमोन गावसिनि मेगनफोरजों आरो नुनानै थैनायजों समान थोर थोर गिनानै बिथांमोना जादोंमोन बेखौ जे रायजोआव फोसावद्ला फैदोंमोन खोन्थाद्ला फैदोंमोन बेखौ मा खालामासै ना गोरा गाहायफ्रा लिडारफ्रा माखासे धोरोम गुरुफ्रा बिसोरखौ ज' लेंनानै बिसोरनो थोजासे थाखा होनानै बेबायदि बुंनो फोरोंबाय जे जों उन्दुलांफुनायावनो बे जिसुनि सेलाफ्रा फैनानै बेखौ खावनानै लांदों बेबायदिसो उल्था फोरोंबाय थोजासे थाखा होनानै ओमफ्राय दा बेबायदि बुंनो फोरोंनायखाय बिसोरबो दिनै बुंबाय आरो बे बुंनाय रावानो मा होनो दिनैसिमबो बे जायगायावहाय फोसावजाबाय होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों जिसु ख्रिस्टआ माबादि सिखांफिनदों बेखौ गाहामैनो खोनाबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरदों आरोबाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना उननि समावहाय नोंथांमोनजों आसा खालामो इसोरा सम होयोब्ला बेनि सायाव गोथौ गुवारै दिनै सावरायगोन होननानै आं बेखौनो मिजिंथिहरदों आरो दिनैनि बे जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि सोमोन्दै गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै नोंथांमोननो आं बेखौनो खोनासंहोबाय हामबायसै इसोरा साफ्रोम आंनि भिडिअखौ नायगिरि आरो खोनासंगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय